যত চিনি মিডিয়া কিচিং সংনো হামবাই তাই তিনি অর ফাইবি মানজাক ফাইনাই চিনিম रामचंद्र घाटनि बरम गोनां बेलायखा माया गोनां एमएलए रंजित देव बर्मा बरम गोनां फाइ मानजाका चिनि माया गोनां ताई जतनि स्निजाक चिनि इएम सुहेल देव बर्मा चिनि सोशल एक्टिविस्ट और गोबां चिनि दङ चिनि ब्लक कमिटि रक ताई तिनि और गोबां मानर नुखना म बुरिफां साथि मुतायो जारा बिसिसा रम्बई যারা মানসিক খাইনে রক বরক তিনি অর যত্ন ফাইयै কোন তাই তক রক বলি মিলাই দङ চিনি ত্রিপুরাসারক বা চিনি ত্রিপুরাসাनि आइडियोलॉजी बा बंनि सुरि माने बंनि खुलुमानि नंखा कथा 1978 सालनि सिमि अ बुरिफां साथि तेर बंनि खबे मेला अर खाइजागै दङ তিনি প্রায় 44 বছর ও মেলা চলি দङ आं थाइजिं सानानै मेखा मसि चिनि बर रक सब समय बोखा कथार जेथ वानजि कब गहन पवित्र आइसुक बासावै जाया नैयावै चिनि मुताइ रंग जों खुलुमलायो अन्य दफानि बर रक हिंकाय सारि सारिगो सबंनि मेला रक उद्बोधन खाइजागो किन्तु चिनि बरनि हिंकाय आइसुक बासावै एवं যখন কসাং এবং কথারনি জরাও না বিশারমই বরফ যে সুরি ওই যে মানি ওই বরফ খুলমই দংমানি মানে অরফ যে ফাইনানি যে দংমানি অরফ বরফ ফাই বংনি সামনে বরফ খাইला अमा हाइक्लाय चिनि ত্রিপুরাসাম চায়ক गोबां मा गोरों गोरों जागावनो अमा हाइ तिनि याफानो तिनि देवालिनि सालो गोबां मा थायोनो अमा हाइकाय खुलुमलायो सुरिलायो दङ अमा हाइखायनो चिनि त्रिपुरासारनि गोबां मा हुकुमु मुकुमुरक तिनि अ जागाव नुगनाय गोरों गोरों जागानि बररक त्रिपुरा हास्टेनि गोबां मा जागानि बर दङ तिनि अर फायनाय हाजार हाजार बरक तिनि अर लायो जों आसा खालायो बुसकांनि सालरग अमनो डेभलपमेन्ट खायनाय बागै चिनि बरम गोनां एमएलए चिनि बरम गोनां एम बरक साथ फारनाय एवं चिनि एडिसि हापां याखेबा हास्ते हापांबो जों गयना एवं बर कय दङ जे अमनो कायसा टुरिस्ट प्लेस टुरिजमनि कायसा हाय खायै अमनो बुइनि खायनो ताइबो नायथक खायै तिसाना बागै बरक थिनांगो नाय दङ एवं ताइबो बरक लामा खामा खालिनि हिंकाय अ जखन सदरति लामा यां पाइ थाङोनो अ लामा जखन ताइबो सामजागोन खालि हिंकाय तागलायनि से ताइबो नायथक नोंनो आं आसा खालामो हामबाय 1978 तिनिबाय 44 বছর सिगां आफुर आसरनि आफानाताबो तुरुक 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 जतन खानालायका फैलायका नगतगै सुरिलायका नगतगै मानसा खालायलायका फैलायका होलिका आबुं बागैनो ताबो तुरुक तुरुक बरफ बेलायके गोबां फैलाय दङ आबो आं Anh cá bật khăn cái gì đây? Ở bên kia.